Lain tak lama gaya mbak begini. Kosto. Kami juga nang bawa. Ut kejar begini. Ini pak, ini pak bisa kau tu bayar nala bayar mana ya? Bayar nah. Ini pak gaya gerah tu gaya kemana biar? Gaya gerah tu lana ni pun lap gaya. Lap gaya, bala geza. Bala geza. Kiti zaya. Good afternoon लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायजों लोगोसे दिनै आं दंफैयो बांगाल आरो बेंगलि गेजेराव बर' गामि आरोना लोगोफोर बेबो जाहैबाय एकदम हाग्राबारि मोनसे समाव माने सुबनसिरिनि दालायमोन बे सुबनसिरिया बाला बुखांनानै गालांनाय जायगायाव दिनै बर'फोर न'खरा बेयाव न' लुना दंफैयो आरोना लोगोफोर बिसोरनिनो दान्दिसे सुखु दुखु माबायदि थायो मा स्टाइलाव थायो बिसोरजों एसे सावरायना लानि लोगोफोर बिदिब्ला जोङो भिडिअखौ बेखिनिनिफ्रायनो स्टार्ट खालामलांनोसै दै नैबे जाहैबाय एकदम हाग्राबारि आरोना नै लोगोफोर बेबायदि एकदम खासि हाग्रा थुरि हाग्रा गोजा आरोना नै नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय नै ओरैजाय औवा लामानि नुथायखौ नायना लालाय माबायदि ओरैबायदि गाज्रि अबस्थाखा नै हाग्रानि गेजेर गेजेर फिसा लामा आरोना लोगोफोर नै जेबो सेंगेबेल गैया जेबो अन्थाइ गैया जेबो माने पाक्का नङा आरोना नायना लालाय लोगोफोर बेबायदि लामानि गेजेर गेजेर जोङो मटर साइकेल सालायनानै भिडिअ बानायफैदो आरोना लोगोफोर बर' गामि नालाय बर' गामिखौ देखायनो थाखाय आब' नोंनिफ्राय फंनैसो खोथा मिथिना लानि नोंथाङा आं जि सोंदों बेखौ बुंलांबानो जाबाय बेयो मा गामिमोनलाय सारि नं सनापुर ना बेनि खाथि खाला मुस्लिम आरो बेंगलिफोर दं नामा दङ बेनिफ्राय बर' न'खरा खै गरसो दं इयाव जोंना 9 घरसो दं 9 घरानो हमानो एकसाथै नायलाम नालाय बेनिफ्राय बेयाव जिखिनि बर'फोर दं बिसोरो बाथौ ना गुबुन धोरोमनि मानसिफोर दं बाथौआनो आरो ब्रह्म न'सो दं ब्रह्मबो न'सो दंना बेनिफ्राय जेनेबा हमना ला नोंसोरथ' बाथौ बेनिफ्राय बाथौ नालाय बाथौ धोरोमखौ सिबिनोथ' रायजोनि मोनसे सिबिसालि न' थानांगौ बे न'आ दंना गैया दङ ना अबेखिनियाव दङबा बै एखे दंना बेनिफ्राय नोंसा सिगां बबेयाव दंमोनबा बेथ' बारा गोबाव जायाखै बे गामियाथ' बारा गोबाव माने 20 बोसोरानो जाबाय हमदो जाबाय बिदिनो 15-20 बोसोर जाबाय जाबायानो आरोना 20 बोसोरसो जाबाय ना जायाखै जेनेबा 13-15 बोसोर जाबाय 15 बोसोरसो जाबाय ना बेनिफ्राय बेनि सिगाङाव बबेयाव दंमोनबा ओरै कसुतुलि गरपारा ना बेबोथ' जेनेबा जोंनि बर'नि जोनोम जायगा नङा बेनि सिगाङाव अबाफोर दंमोन नामा बबेबाफोर जायगायाव गैया बेयावनो ना बेयावनो जोनोम जानाय माने जोंना ओरै आइ बाबामोनना बगिनदि बगिनदि सिङि दलनि ना बेनिफ्राय जेनेबा गरपारायाव दंमोन गरपारानिफ्राय दा बेयाव थाफैबाय आरो ना बेनिफ्राय नोंसा आब' आदायाथ' दं खोमा माबायाथ' गुमियाथ' दं खोमा दङ ना बेनिफ्राय गथ' गथाय साबैसे दङ जोंना हिनजावसा साथाम बेसे गेदेर जाखोबा फरायनायफ्रा फरायनाया माने गिदिरा 9निफ्राय गारदों क्लास 9निफ्राय गारदों बेनिफ्राय आरो उन्दै सानैया आरो सासेया 5आव सासेया 4आव दं 5आव आरो 4आव ना बेनिफ्राय मा मिडियामाव फरायदोंबा बर' मिडियाम हारसा मिडियाम इंलिस मिडियाम हारसा मिडियाम बेनिफ्राय स्कुला अबेयाव दं इयाव ओरैजाय बारना माने मिलनपुर ओरैजाय ओरै ट्रेन आलि बारनानै मिलनपुर एलपि स्कुल इयावथ' जेनेबा बर' स्कुलथ' गैया बर' स्कुल गैया हिसाबै माने जोंनि गथ' गथायफ्रा एसे बर' स्कुलाव फरायनो एसे उसुबिदा ना बेनि थाखायनो हारसा मिडियामाव फरायनांगौ जायो बेनिफ्राय सिगांथ' जेनेबा बियो सुबनसिरिनि माबासोमोन नालाय दालायसोमोन नालाय सिगांथ' दै जायोमोन दै जानानै दा बाला बुखांना गालांनानै बेफोराव बाला जाजोब्बाय आरोना गुथै हाग्रा जाजोब्बाय ओमफ्राय दाबो बर्थमान बेबायदि दैफोर फैयो नामा दैलांफ्राव फैया माने अखानि दैया जायो आरो दैलां जायोना न'फोर लोमो नामा न'आ लोमा लोमनायालाय ओरै सारिफोर दै जायो बेनिफ्राय आब' बेयावथ' जेनेबा हाया माबा बायदिसो नालाय गोदान बायदि रिजार्भ बायदि नालाय बेनिफ्राय खेथिफोर मावना जानाय हा दंना गैया बेयावलाय खेथियालाय माने इसेबां जाया आरो गायबा जायो दैया अभारबा अभार खमबा खम जायो बेनिफ्राय गायग्रा हा दंना गैया नोंसोर जा गायग्रा हा गैयाना बिथाल' ना होमबा गोजोननाय थाबाय आब' बिदिब्ला ओरै जोङो सिगांखै नायलांबावनि
थाथ' होमबा ना लोगोफोर आरो आं दा न'खरसे बर'नि न'आव मोनफैलायबाय आरोना लोगोफोर गिबियावनो नायलांनि दै जोङो नै बेयाव त्रिपालाव जिगाब दानफ्लेनाय दोनदों मा खालामगोन जोङो एसे नैबे आब'निफ्राय मिन्थिना लानि दै बिदिब्ला जोङो भिडिअखौ नायलांनोसै लोगोफोर आब' नैबे जिगाब ना जिगाबखौथ' नोंथाङा दानफ्लेनानै त्रिपालाव होदों बे जिगाबखौ मा खालामनो नागिरदों आब'आलाय जोङो बे जिगाबखौ जोङो बिदि अफिसनिफ्राय एग्रिकालसार अफिसनिफ्राय जोङो माने ट्रेनिं लादों इनि थाखाय माने जों मैखुन बानायनो थाखाय दानफ्लेनानै फोराननाय जादोंमोन फोरानदों माने ना बेनिफ्राय माबायदि मैखुन जागोन इलाय फोराननायनि उनाव मैखुना जोङो प्लास्टिक बायनानै थफ्ला जुगोन थफ्ला जुनानै जों माने सिलिन्डार होनो आरो जों थफ्लाखौ बे सिलिन्डारखौ बानायगोन बानायनानै जोङो खाथबनानै इनि सिङाव बेगर होगोन बेगर होनानै जोङो माने थफ्लाखौ आलायो आरो आलायनानै जोङो माबानानै खोबसिननानै दोनो मा बेगर मैखुन बेरनो थाखाय माबा मोनसे बेगर थायो मैखुन बेगर दङ इयाव मैखुन बेगर थायो बेगर दङ बेगरखौ जों बायनानै लाबोयो अर्डार खालामनानै ओमफ्राय इखौ जों दा बिदिनो खालामनानै माबायो माने बानायो आरो ओमफ्राय मैखुनखौथ' जेनेबा नोंसोर बानायबाय बेखौ फाननो थाखाय अबेबा मार्केट दं नामा बाजारफोर फाननो थाखाय माने मार्केट दङ जों माने निजे न'आवनो साप्लाय खालामो जोंखौ माने न'निफ्रायनो लांनो फैयो आरो किसुमान मानसिया इनि थाखाय जों माने बयखौबो माने माबा खालामनाय जादों बुंनाय जादों ओमफ्राय जोंनाव सार्टिफिकेटबो दङ जों इखौनो बानायनानै माने साप्लाय खालामो जायोना मैखुनखौ जायो माने बेमार आजारनि थाखाय बे मैखुना बिराद मोजां आरो मानसिनि थाखाय आयुर्वेदिक टाइपनि ना बेनिफ्राय केजि सिस्टेम ना मा सिस्टेमलाय फाननायालाय जोङो केजि सिस्टेम करि फानो बेसे करि फानो जोङो 300 करि फानो 300 करि फानो न'आवनो लांफैयो होमबा ना न'आवनो लांफैयो बेनिफ्राय जेनेबा आब'ना मैखुनखौ जेनेबा बानायजेननायनिफ्राय फानजानायसिम खैदिन नांगौ जोंनो फानजानायसिम जों मास मोनसे नांगौ मास मोनसे नांगौ ना मास मोनसे नांगौ जों माने खोबनानै इदिनो खोमसियाव दोनो 15 दिन दोननायनि उनाव जों खुलिनानै माने जों गासिखौबो माबा खालायो बार सार जेबो नांनो होआ जेबो नांनो होआ जेनेबा धाबजोंसो माबा नांगौ नालाय ना बेनिफ्राय अबाफोर बानायदों नामा दा बानायना दोननाय दं नामा बानायनाय गैथ'ला गैथ'वाना जिगाब गैयिनि थाखाय बानायाखैमोन दासो गोदान लाबोदों अब्ला मालाबा उनफ्राव देखायनोसै ना बेनिफ्राय आब' नोंसा इयाव थाफैनाया बेसेसो गोबाव जाखोबा आं इयाव थाफैनायाथ' 9 बोसोरसो जाबाय 9 बोसोर जाबायना बेनिफ्राय गुमै दंना गैयाबा जोंना दा गुमैया न'आव गैया अबेयाव थायोबा खामानियाव दङ अबेयाव इटानगराव मा खामानि मावोबा गारि सलायो ना अफिसफोरनि गारि सलायो नामा अफिसनि माने माबानि इदिनो कम्पानिनि गारि सलायो ना बेनिफ्राय फैसाफोरखौ ओरैनो बेसे मोनोबा जोंना फैसाया माने दरमाया अफिसनिबाबो बारा गैया जोंना 22,000 मोनो 22,000 दा बेनिफ्राय गथ' गथाय साबैसे दङ जोंना गथ'फोरा 3 दङ 3 हौवासा साबैसे आरो हिनजावसा साबैसे ओमफ्राय हिनजावसा उन्दै सासे दं बेनिफ्राय बेसेयाव फरायदोंबा दा गेदेर सासेया BA फरायगौमोन हाई सेकेन्डारि पास जानानै दङ ओमफ्राय गेजेर गथ' सासेया फिसालाया मेट्रिक होदोंमोन मोनब्रै साबजेक्टआव गाज्रि जादों ओमफ्राय नै सासेया उन्दै सासेया 7आव दङ क्लास 7आव स्कुला बिदिनो प्राइभेटआव होदों आरो प्राइभेटआव अबे स्कुलाव होदोंबा नेशनेल एकाडेमि गुगामुगाव ना बेनिफ्राय लांलाय लाबोलाया माजों खालामोबा बेनिफ्राय जों लांलाय लाबोलाया दा जों न'निफ्राय थाबायलाङो ओमफ्राय मेन रडनिफ्राय थमथमजों हगार हरो 20 थाखा भारा लायो टार्निंनिफ्राय ना ओरैजाय सुबनसिरि कलेज खाथियाव बेनिफ्राय बेनि सिगाङाव नोंसा बबेयाव दंमोनबा बेयावथ' बारा गोबाव जायाखैबा जों बारा गोबाव जायाखै जोङो आवगोलो जों माबायाव दंमोन अरुणाचलाव दंमोन अरुणाचल मा जायगायावमोनबा पासिघाटआव ना यागुरुङाव दंमोन यागुरुंनिफ्राय जों ओजोंबोथ' गारि सलायदों खोमा गारिखौनो सलायदोंमोन ना बेनिफ्राय न'आथ' नै जाहैबाय खोमा ना न'खौ दासो लुनो लादोंना बिदिब्ला न'नि नुथायखौ एसे देखायनि न'नि अबस्थाफ्रा बारा मोजां नङा आरोना गोदान हासो नालाय लोगोफोर बिनि थाखायनो न'फोरा बारा बेबायदि मोजां नङा आरोना बेनिफ्राय नै ओरैजाय जाहैबाय ओरै अमा दं नै एखे अमा फिदों आरोना नै न'खौ दासो लुदों नै इसानै लोगोफोर
नेरजानो लाबानो जाबाय न'खौ दासो लुदों आरो ना जेब्ला लोगोफोरजों आरो गुबुन न'खरसेनियाव थांबावनोसै दै जाहाथे नोंथांमोना बेनि नुथायखौबो नायना लाबानो जाबाय बिदिब्ला आं फैलायबाय दा मोनसे न'खराव आरोना लोगोफोर बिसानि हौवाया बर' ओमफ्राय हिन्जावा गुबुन जाथिनि आरोना आं बिदिब्ला नैबे आब'निफ्राय एसे सोंना लानि जाहाथे लोगोफ्रा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय বাইদেউ আপোনাৰ এইটো কি গাঁও বুলি কৈছিলে 4 নং সোণাপুৰ 4 নং সোণাপুৰ ন তাৰ পাছত আপুনিটো বড়ো নহয় চাগে নহয় বড়ো নহয় না আপুনি কি জাতিৰ হয় বা মই অসমীয়া আহোম ন তাৰ পাছত বৰগোহাঁই আপোনাৰ মানুহটো মোৰ মানুহটো দৈমাৰী ন ক'ত আছিলে বা আপোনাৰ মানুহটোৰ ঘৰ অৰিজিনেলটো ঘৰ চিলাপথাৰ ন আপোনাৰ হেৰি চিলাপথাৰ ভৈৰৱপুৰ ন আপোনালোকে তাতে বিয়া হৈছিলে ন তাতে বিয়া হোৱা নাই আমি ইয়াতে বিয়া হৈছো গোগামুখত ক'ত আছিলে বা গোগামুখত আপোনাৰ সুজন হোটেলৰ ওচৰত ন ভাড়াকে আছিলে চাগে ভাড়াকে আছিলো মানে মোৰ মানুহজন ভাড়া ৰুমত থাকি হেৰি কৰিছিল আপোনাৰ এনএছপিচিত তেতিয়া প্ৰথম চলিছিলে যে এনএছপিচিত কাম কৰিছিলে তেতিয়া মই আমাৰ ভিন্দ বাইদেউহঁতৰ ঘৰ ওচৰ আছিলে তাতে মই আহিছিলো তাৰপিছত আহোঁতে মানুহটোৰ লগত চিনাকি হ'লো তাৰপিছত ভাল পালো তাৰপিছত বিয়া পাতিলো বিয়া কৰিলে ন তাৰপিছত এইটো হৈ গ'ল আপোনাৰ ল'ৰা ছোৱালী কেইটা আছে মোৰ তিনজন ল'ৰা দুজন ছোৱালী এজন ল'ৰাটো কিমান বয়সৰ বা আপোনাৰ ল'ৰাটো এতিয়া 15 বছৰ তা পঢ়ি আছে নে 9ত পঢ়িছে ন এবাৰ 10 পাব আসামিজ মিডিয়াম পঢ়িছে আসামিজ আপোনাৰ নগৰ হাই স্কুলত ন ভালি স্কুলতে পঢ়িছে বাৰু দেই তাৰ পাছত ছোৱালীটো আপোনাৰ মিলনপুৰ এলপি স্কুল এটোতো অসমীয়াই চাগে ন অসমীয়া তাৰপাছত আৰু লাষ্টটো মাজৰটো আপোনাৰ হেৰি নগৰ হাই স্কুলতে পঢ়িছে কেজন বুলি ক'লে তিনজন ন একদম সৰুটো এই ছোৱালীজনী এইটো এজনী কিমানত পঢ়ি আছে এজনী আপোনাৰ 3 ক্লাছ 3 ন ক্লাছ 3 এতিয়া হেৰি 4 পাব 4 পিছত তাৰপিছত যোনটো মাজু হয় মাজু ল'ৰাটো আপোনাৰ ক্লাছ 6ত পঢ়ি আছে তাৰপিছত ডাঙৰটো আপোনাৰ 9ত তাৰপাছত বাইদেউ এটা কথা সুধো আপোনালোকে যেনিবা ভেটিটো কিনি ল'লে ন ইয়াত আপোনালোকৰ খেতি মাটিটো কিনি লোৱা হৈছে নেকি লগতে খেতি পথাৰ নাই ন অকল আপোনাৰ ভেটিটো আছে ন অকল ভেটি 1 বিঘা মাটি আমি কিনি লৈছো বিঘাত কিমানকে চলিছে বা ইয়াত মাটি এতিয়াতো আপোনাৰ দাম বাঢ়িলে এতিয়া আপোনাৰ মিয়াদি পাতা হলে 2.5 লাখ বিঘাত 2.5 লাখ 3 লাখ এনেকা 3 লাখ যোনে যিমানত বিক্ৰী কৰিব পাৰে আগত তেতিয়া কিমানত কিনিছিল আমাৰ 35,000ত এইখিনি কিনিছিলো তাৰ পিছত মিয়াদি পাতা হয় তাৰপিছত মালিকৰ নাম কাটি মোৰ মালিকৰ নাম উঠাওতে আপোনাৰ 50,000 খৰচ গৈছে এতিয়া আপোনাৰ এই মাটিটো লোৱা আপোনাৰ 7-8 বছৰ হ'ল এতিয়া মিয়াদি হৈ আছে ন এতিয়া মিয়াদি হৈ আছে তাৰ পাছত আপোনাৰ মানুহটো এতিয়া কি কৰে মোৰ মানুহটো এতিয়া আপোনাৰ কাম কৰে ন এনএছপিসি ৰোডত আপোনাৰ হেৰি গাড়ীৰ কাম কৰে লোডিং আনলোডিং সিমেন্টৰ গাড়ী আহিলে খালি কৰে তাৰপিছত আপোনাৰ ৰডৰ গাড়ী তেনেকুৱা কাম কৰে মানে হাজিৰা কৰি খাওঁ আৰু বেলেগ তেনেকুৱা একো সুবিধা নাই আমাৰ এই গাঁৱত যিমান মানুহ আছে সবে হাজিৰাই কৰে এনেকেতো আপোনাৰ খেতি পথাৰটো কিনি ল'ব পৰা নাই আৰু ইয়াত খেতি পথাৰ কিনি ল'লেও ইমান ধান নহ'ব নেকি বালি নহয় জানো এইবাৰ আপোনাৰ খেতি কৰিছো পানীটো লাষ্ট বেছি হৈছিলে নহয় জানো মাৰি দিলে দ পথাৰ লৈছিলো আকৌ বাম মাটি কৰিলে কেতিয়াবা ভাল হয় কেতিয়াবা বেয়া হয় তেতিয়া গোটেই বছৰটো কিনিয়ে খোৱা হয় ন খোৱা বোৱা কৰোঁতে বা হেৰি কৰোঁতে ঘৰ চলিব কাৰণেতো অকণমান অসুবিধা হয় অকণমান নহয় বহুত হয় এতিয়া মোৰ ল'ৰাটো আপোনাৰ মেট্ৰিক দিব অহা বছৰতে মেট্ৰিক দিলে মানে কি এতিয়া ইয়াক মই টিউচন দিওঁ টিউচনত আপোনাৰ 2টা ছাবজেক্টত 1000কে আকৌ এতিয়া 2টা ছাবজেক্ট দিবই পাৰা এইটো মাহ হিচাপত লৈ নে মাহ হিচাপত এক মাহত কিমান এক মাহত 1000কে লয় ইয়াত ক'ৰবাত টিউচন মাষ্টৰ আছে ওচৰত নাই তেতিয়া ক'ত লোৱা আপোনাৰ এই লখিমপুৰ ধেমাজি সীমা ওচৰত যায় মানে সিহঁতে গ্ৰুপ চিষ্টেমত কৰিছে 4টা-5টা ল'ৰা ইয়াতে কিহৰ লগত অহা যোৱা কৰে চাইকেল নে চাইকেল আছে চাইকেল লগত অহা যোৱা কৰে ন
তেতিয়াতো অসুবিধা আছে ন অকমান অসুবিধা হয় অসুবিধা হয় আকৌ মানুহটো কাম ক্ষতি কৰিলেও অসুবিধা হয় সেইকাৰণে আমাৰ মানুহটো ঘৰত নাপায় আপুনি ৰাতি পাব দিনত নাপায় দিনৰ কাম ক্ষতি কৰিব নোৱাৰে কেলে ক'লে আপোনাৰতো নিজৰ খেতি পথাৰ নাই খাবলৈ কাৰণে অকমান অসুবিধা হয় প্ৰতি বছৰটো যদি আপোনাৰ কিনি খাব লাগিলেতো কামটো কৰিবই লাগিব হাজিৰা কামটো কৰিবই লাগিব এনেকে চলিব লাগিব আৰু ন কি কৰিব উপায়টো নাই হ'ব তেতিয়া ন বাইদেউ আমি আকৌ বেলেগ সাইডে যাওঁ ইফালে যাওঁগে অকমান হ'ব তেতিয়া ন बिराद खस्थ' मस्थ'यै रायजो जाना दं आरोना लोगोफोर बर'नि न'खरफ्रा एकदम बिराद गोजान गोजान मिथिबायना नै एकदम हाग्रा बारि गोजा आरोना नै लोगोफोर बेसेबा गोजानजों फैलायबाय बेनिफ्राय नैयाव न'खरसे मोनलायबाय आरोना लोगोफोर नै बिदिब्ला जोङो बिसोरनि न'खरावबो एसे हाबनानै बिगुमाजों रायलायनि दै लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय गुथे हाग्रा बारि आरोना ना लामायानो थिग दं ना न'आनो थिग दं आरोना लोगोफोर एकदम ओरैबायदि खस्थ' दैज्लां समाव माबायदि हान्थियोथाय बिदिब्ला जोङो बिगुमानिफ्राय एसे मिन्थिना लानो दै लोगोफोर खुलुमबाय आदै बेखिनि गामिया मा गामिमोनथाय ये जों बर' माबायै दोनदों माइनावपुर ना 3 नं सनापुर आरो दा बर'जों माबायै दोननानै लादों माने माइनावपुर दोनना लादो आरोना बेनिफ्राय आदै जोङो एकदम फैनायावथ' बिराद खस्थ' मोनदों माने मेसेङावनो जुदि बेबायदि खस्थ' जायोब्ला लामा सामानि जेबो माबा गैया बेनिफ्राय दैज्लाङाव बोरै थाबायो बार नोंथांमोना बिदिनोसै दैजों बारसोमलांनांगौ जायो फोथारजों थाङो थिं गिदिंलाङो लामाथ' आरो बिदि सुबिदा गैया लामा सामा जेबो सुबिदा गैया ना दा गैथ'आ बेनिफ्राय आदै मोनसे खोथा नोंसिना बेयो पन्सायतआ बबेयाव गोलैयोबा पन्सायतआ माने मानसिफ्रा बिदि माने बेले बेजे आं फैदों अखमाति पन्सायतनि दं सिमोननि इथिं आरो बामसेनियानि दङ बायदि बायदि माने एकदम बेलेग बेलेग जातिनि मानसिफोर दं ना गावनि हारि जोंनि बर' दं बेंगलि दं हारसा दं मिरि दं नेपालि दं ओमफ्राय मुस्लिमफोरबो दं खोमा मुस्लिमफोरबो दं गासिबो मुस्लिम गोजा ओरैजाय सिगांखै ना ओरै सिगांखै ना नैखे मुस्लिम दं ओइ सिगाङाव आरोना दानि नुबोदोंमोन मटर साइकेलखौबो हारसिं सालायदों बेनि थाखायनो देखायनो हायाखै ओरैजाय सिगाङाव मुस्लिम दं आरोना बिदिब्ला जोङो आदैनिफ्राय एसे मिन्थिनानै लाबावनि जेनेबा नोंथ' अखमाति पन्सायतनि होनना बुंबाय ना दाबो अखमाति पन्सायतआवनो दं नामा अखमाति पन्सायत इयावथ' जेबो दानना लाबाखै होमबाथ' बेबायदि आइ न'फोर मोनबाथ' एसे प्रब्लेम जागोन खोमा प्रब्लेमाथ' दा आरो बेयाव जुदि ट्रेन्सफार हरा होजोंनो लुनांगौ जायो ओजोंनो लुनांगोन ना आइ मोननाय लोगो लोगो बेबायदि जायो दे मिथिबाय सार्भे खालामबाथ' नोङो जेनेबा जि पन्सायतनि आन्दाराव थायो बेखौसो लानानै सार्भे खालामो माने दा अखमाति नालाय नोंसाना अखमातियाव न' दङब्ला अखमातिनि न'खौसो इसोरो माने फटक साफायगोन बेनिफ्राय जिअ'टेक खालामनानै ओजोंनो माने जुदि बायसान्स न' फैयोब्लाबो नोंसा ओजोंनो लुनांगोन माने दा जेनेबा बेथ' ना अखमातिनिफ्राय बेयो जोबोद गोजान माने बुहुद डिसटेन्सआव दङ नङा होमबाबो माने मोनसे पन्सायतआव जुदि गोलैयाबा माने गुबुन मोनसे नङा इथ' जेनेबा बेयाव दा ओरैनो सिगां फुराना न' थानायफ्रा बा गामि थानायफ्रा बबे पन्सायतजों नांजाबना दंबा दा इसोरो दा नोंस्रा सिमोननि नोंहा जेनेबा सिमोननिथ' जेनेबा सिमोनानो दं नोंहा इयाव जेनेबा गोजाम थानाय मानसिफोरखौ होनदां गोजाम थानाया कस्तुलि पन्सायत इखिनि बाउन्डारियाबो गोलैयो नामा कस्तुलि पन्सायतआव गोलैयो ना कस्तुलि पन्सायतआव गोलैयो ना खारन बे माबाथ' धेमाजि माबायाव जेनेबा नोंहा डिस्ट्रिक्टआथ' जेबो नङा डिस्ट्रिक्टखौथ' जेबो नङा बारु खिन्थु पन्सायतआ कसुतुलियाव गोलैयोना होमबाथ' जुदि कसुतुलि पन्सायतआव गोलैयोबा जुदि आइ न' मोननो गोनांबा बा आइ सार्भे खालामनो गोनांबा नोंसिना जेनेबा हमना ला कसुतुलि पन्सायतजों थाफानांगोन नोंसोरो कसुतुलि पन्सायतआव हाबनांगोन बेयाव भट होनो मोननांगोन अब्लासो नोंसोरखौ माने कसुतुलि पन्सायतआ जेनेबा बेबायदि पन्सायत लेभेलाव जिखुनु माबा मोनसे मोननो गोनां न'फोर बा माबाफोर जिखुनु लामा बायदिसिना मोनोब्ला पन्सायतनि आन्दाराव होमबासो माने नोंसोरो मोननो चान्स थागोन आरो दाथ' जेनेबा हमना ला अखमाति पन्सायतआव दं नालाय दाथ' बे कसुतुलि पन्सायत जाहैबाय होमबाथ' नोंसा आइ न'निबोथ' एसे प्रब्लेम दं नोंसा माने बेयाव जेसेबांखिनि दं बेयाव थानायफोराथ' बे कसुतुलि पन्सायतआव गैयानो खोमा आंनि मिन्थिनायाव आं सोंदों माने बर्थमान गैया ना अब्लाथ' माने लामा बायदिसिनानिबोथ' बहुद प्रब्लेम जागोन मोजां लामाबोथ' गैया खोमा मोनसेबो गैया ना
बेबायदि गारि मटर फैनो हानाय लामाबोथ' गैया जोंबोथ' बिराद खस्थ'जोंनो फैदों एकदम फोथार सलायबोदों ओरैबायदि गोजान माने न'फ्रा ओरैबायदि डिसटेन्सआव दं माने हाग्रा गेजेर बेबायदिनो थुरि बायदिसिना हाग्रा इनिफ्राय फोथार नारा दं इनिफ्राय फिसा आलिजों सलायना फैदों आरोना जोङो माने दिनै आङो माने जोंनि बर' न'खरफ्रा माने बे सनापुर होननाय गामियाव 4 नं सनापुर ओमफ्राय नोंसिना मा होनदों माइनावपुर ना खै नं माइनावपुर होनदों जों बर'नि दोननानै लादों आरो माइनावपुर जेनेबा बर'नि नाम दोनना लादों मोनसे दानानै लानाय बेनिफ्राय बेखिनि एरियायाव नोंसिनि खाथि खाला ओरैनो न'खरबैसे दङबा बर'फ्रा दा 18 घर दङ 18 घर ओरैजाय ओइखैनियाबो खोमा सिगां साइडनिया नोंसिना इखिनियाव बेलेग ना बेनिफ्राय अबेखि दंबा न'फ्रा ओरै जेराव मेरावनो दङ ओरै सिगांखै जेराव मेराव दंलाबायो आरोना ओरै सिगांखै दं मिथिजोबगोन दा सिगांखै दङ आरोना जेनेबा नोंसा अकमाथिनिफ्राय ना नंगौ बेनिफ्राय इयावथ' जेबो खेथि बेबायदि खेथि फोथार गैया खोमा गैया ना बेनिफ्राय न'आथ' दं जेनेबा ना बेनिफ्राय गथ' गथाय साबैसे दंबा आंना बर्तमान फिसाजो सासेमोन हाबा जाबाय देउरिजों जादों फिसाला सासे दं हाई सेकेन्डारि पास खालामनो देग्लाय BA माबायाव दङ फरायगासिनो इयाव फरायो ना ओजोंनो फरायो गगामुख कलेजाव फरायो ना बेनिफ्राय न'आवनो थायो दा इयावनो थायो थाया बिब'जों थायो आरो न' दङ न'आव थायो अकमाथियाव थायो आरो ना बेनिफ्राय ओजों माबाफोर गैयामोन नामा बिदि बिथाफोर बा गायग्रा हाफोरा बुरजाफोर गैयामोन नामा बेबायदि माने आनि थानि हाग्रा गेजेराव एसे थानाय हिसाबै सोंबाय आरोना आदै जेबो दुखु मोननो नाङा दुखु मा मोननो बिखेक जादों माने जों हाया दङ बिथाबो दङ सानै जोंहा NSPC कम्पानियाव मावो राजकुमार बसुमतारी होननाय सासे प्लानगत सासे गोबिन्द बसुमतारी फंबाय उन्दै बेबो NSPC आवनो प्लानगत आंबो सुपारभाइजार मावनानै 10 बोसोर थादों आं माने गिदिर बेमारनि थाखाय फैनांगौ जादों माने आंनि हा बिथा न' आं फाननांगौ जादों बे न'आव आं थानो हायि बायदि जादोंमोन ओजों बिदि मा बाहेरा हावाफोरबो नांदोंमोन नामा नांदों होननायनि बिदि जेनेबा सन्देह खालामनानै आरोना बेनि थाखायनो बेयाव फैनाय जादोंना दा जेनेबा गावनि फुराना न'खौ गारना फैनानै माने बे गोदान हायाव थानानै गोबां माने दुखु सुखु जों सहायनांनाय जाना दं आरोना बेनिफ्राय आदैमोना दैज्लांफ्राव जेनेबा ना अखा बोथोराव जुदि नोंथांमोना बेबायदिनो बाजार बायदिसिना बा गगामुख टाउनफ्राव थाङोबा नोंथांमोनाथ' साइकेल जेबो बेबायदि लांनो हाया खोमा लंपेन्ट बायदिसिना बेबायदि जुथा मुजा गाननानैथ' थांनो हाया बेनिफ्राय माबायदि सिस्टेमै थाङो नोंथांमोना बिदिनो गामसा गाननानै ससे थांसै ओमफ्राय ससेयाव गानहैफिनसै होमबाथ' बहुद माने दुखुनांथाव आरोना मा खालामनो लोगोफोर उपाय गैया बेबायदि जायगायाव जोंनि बर'फ्रा रायजो जाना दं आरोना बेनिफ्राय बेथ' जेनेबा बारा गोबाव जायाखैना गामिया ओरैनो खै बोसोरसो जाखो बेखिनि गामिया बेयाव गोजामफ्रा जाबाय 7 बोसोर 8 बोसोरानो जाबाय आं गोदान बारु नोंसा बोसोर बेसे जाखोबा बर्तमान आं 2 बोसोर जाबाय 2 बोसोर जाबायना बोसोरनै जाबायना गोजोननाय थाबाय बिदिब्ला ना 4 राउन्डखौ नायना लानि दै लोगोफोरजों नै बेखैथ' ओरैजाय हाग्रा गोजा नै एकदम ओरैजाय थुरि हाग्रा गोजा आरोना नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय ओरैबो एकदम गुथे थुरि हाग्रा गोजा आरोना बेनिफ्राय नै जाहैबाय जोंहाथ' बाथौनि मुङाव सिजौ गायोमोन नालाय सिजौखौ गायथ'वाखै आरोना तुलसि गायनानै दोनदों नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय न'नि नुथायखौ एसे नायना लानि नै न'आ बेबायदि आरोना बेसेरा माने बेमार जानानै उपाय गैयियाव बेबायदि बेयाव फैनो गोनां जादों आरोना न'स' बानायथ'वाखै बानायगोन आदाया पुराना बिथायाथ' दंथ'यो नालाय बेनि थाखायनो जेनेबा दा बर्तमान बे गोदान हायाव जेबो न' लुथ'नाय जायाखै आरोना लोगोफोर आं दा खाथिनिनो बर' न'खरसेनाव मोनफैबावबाय दे जाहाथे बिसानिफ्रायबो एसे मिन्थिना लानि लोगोफ्रा आंजों दसे सम थाफालायबानो जाबाय बिदिब्ला जोङो बिसानि न'खरखौबो नायनानै एसे सावरायनो दै लोगोफोर बिसानाबो गुथे बेबायदि हाग्रा गेजेर गोजा आरोना लोगोफोरनि न'आ बेखै दङ इसाबो बाथौआनो नै बाथौब्लाबो माने मोजाङै बर्तमान बाथौखौ साजायथ'वाखै आरोना लोगोफोर ओरैनो बेबायदि एसे माबा खालामनानै थुलुंसि गायनानै बेबायदिनो साथिखौ सावनानै दोनो आरोना लोगोफोरनो नुनायाव बेबायदि नुयो बिदिब्ला जोङो बिगुमाजों एसे सावरायनि दै
नोंथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिन्थिना लानि आदाया बबे गामिनिमोनलाय सिमेन्ट सापरिनि ना बेनिफ्राय दा नैबे 4 नं माइनावफोर ना मा होनदो बे गामियाव थाफैबाय ना बेसे गोबाव जाखोबा बेयाव थाफैनाया आं थाफैनाया बेयाव माबा जाबाय बोसोरथाम जाना दं आरो बोसोरथाम जाबाय ना बेनिफ्राय सिमेन्ट सापरियाव बेबायदि बिथा बा गायग्रा हाफोर गैयामोन नामा नोंसालाय आंना बर्थमान जों गैया ना बिथाल' दंमोन ना बेनि थाखाय माने बेयाव फैबाय आरो ना आं दा बेयाव माने एक्सट्रा हा बायना लाबाय लानानै बेयाव थाफैबाय आरो सिमेन्ट सापरि मा गामियाव मोनबा आं माबा होनो हसं हसंनि गेजेराव ना हांमा आरो हसंनि गेजेराव सोरबाफोर सिमेन्ट सापरिनिफ्राय नायदोंबा नै आदाखौ सिनायखागोन ओरैबायदि माने दुखुनांथाव मोनसे जायगायाव माने रायजो जाना दंफैयो आरो ना आदा मोना एकदम हाग्रा गेजेर ओरैबायदि बालाबारि ना आदा हाया बालाबारि बेनिफ्राय सिमेन्ट सापरियावथ' एसे मोजांमोन खोमा ना हाफ्रा सिमेन्ट सापरियाव बिदिनो जायगा नोंहा नोंसा जि जायगायाव दंमोन बेयो एसे मोजांमोन ना बेनिफ्राय माथो इयाव फाननानै माबोरै ओजोंनि बिथायाबो दं होमबा ओजों बिथा थानानैलाय बेयावलाय माबोरैथो बेबायदि आनिथानि फैखो नोंथांमोनालाय आं फैनाय माने बिदा फंबाय बुरजा नालाय जायगा दखरसेयाव बिदा फंबाय थानो बेसे ओंखायनो अबेबा जायगा मोनोबा बेयाव साथामसो बेयाव साब्रैसो बिदि थानोसै होननानै बेनिफ्राय जेनेबा बेखिनि हाखौ नोंथाङा बोरै माने फार्स्टआव मिन्थिजेननाय बा बोरै बेयाव माने इदि हा दं होननानै नोंथाङा बोरै मिन्थिनानै बेयाव थाफैनाय जाखोबा बेयाव बोरै दंबा आङो माबायाव दंमोन प्रथम फैनानै बामसिनियाव दंमोन बामसिनियाव आं 8 बोसोरसो थादों बेयाव 8 बोसोर थाखांनायनि उनाव माने बेयाव जोंनिबो माबा दंलाय जाथि खुरमिया दं नालाय बेयो खोन्थाबाय जे जोंहा ओरैबायदि ओंखारदो गोदान जायगा बिदिखो होननायखाय थांनानै नायनि र' फैबाय हायाथ' एसे खममोन खोमा ना बे समाव आं फैबा माबा जादों आरो 1 लाख जादों 1 लाख बिगायाव 1 लाख होननानै बायना लाबाय आरो ना आं बिगानि लाबाय बिगानि लादों 2 लाख होमबाथ' आदाया जेनेबा 2 लाखखौ बबेनिफ्राय बोरै मेनेज खालामखो बिनि सोमोन्दै एसे बुंगोन नामा 2 लाखआ ओजोंहाय न'निफ्राय लाबोबाय 2 लाखखौ आं न'निफ्राय लाबोजोबनाय गोजा बिदा फंबायफ्रा जेराव मेराव थाङो नालाय बे गरसे जेनेबा अननानै हरबाय आरो ना सहाय हिसाबै हरबाय माने नों बेयाव थादों जेला बेयाव न'खौ लुदो बेयावनो थादो रायजोबोथ' दा गथ' गैथ'वा रायजोआ जेनेबा लासैनो जागोन दा बर्थमान जोंनियाव बर'फोरा 16 घर ना 17 घर जाना दं गोदान दा गैयै माने जानो गैयै गोजा नालाय हाजिरासो मावना जायोना बयबो हाजिरा मावनासो जायो बेनिफ्राय ओरैनो मा हाजिरा मावोबा आदाया दा बर्थमान आं मावनाया ओरैनो जेनेबा कम्पानि मोनसे दंमोन इयाव इटा कम्पानि बेयाव थांदोंमोन आं बेयाव थांनायाव गेजेराव लोमजाना होबाय लोमजानायखाय साननैसो आं न'आव जिरायथ'ना दंथ'यो आरो बेनिफ्राय मोनसे खोथा जेनेबा नोंथाङाथ' दा बेयावथ' जेबो पन्सायतनिथ' जेबो माबा गैया खोमा भुटारबोथ' बेयाव गैया आं बेयाव गैया ओजोंनो दं आंना ओजों दं बेनिफ्राय मोनसे खोथा दाथ' जेनेबा भुटारा ओजोंनो दं होमबाथ' नोंसिना जुदि आइउएन देखे सार्भे खालामनो गोनांबाथ' सिमेन्ट सापरिनिफ्राय फैनानैथ' बेयाव सार्भे खालामा बेयाव खालामा अब्ला नोंथांमोना माने आइउआइफोर मोननोबो बहुद गोब्राब जागोन ना बेनि सोलायै नोंथाङा जोंनि गिदिर बर'नि जेनेबा हमना ला बिटिसिनि चिफ बिटिआरनि चिफ नोंथाङा बिसोरनि सायाव माबाफोर माने नोंसिनिसिम अनसुंथाइ होनो थाखाय माबाफोर खावलायो नामा नोंथाङा जोंनिसिमनिफ्राय खावलायनाया खावलायो दा जों बेसेबांखौ रावबो गामि गोदान नालाय जों रावबो दैदेनलायाखै गतिके बेसेबांखौ जों थांथ'नाय जायाखै आरो दा जेनेबा नैबे गामियाथ' गोदानसोना मोनसे समावथ' माने सुबनसिरिया गुते माने बेखौ माने दै बुसारनानै बाला गालांनानै बेनिफ्राय दा बेयाव माने गुते हाग्रा बंग्रा जाजोबना दं आरो ना आंबो बेखौनो बुङो जोंहा माने बर'नि गिदिर लिडारफ्रा गेदेर गोलाव बिथांमोना जाहाथे नैबे आदामोननि थाखाय माने एसे एनै माब्लाबाफोर फैनानै जुदि नुसनफ्लांदोंब्ला नोंथांमोना माने एसे
माबा मोनसेफोर बा खुन्था थंसे बा फिसा थेलेबलेबै न' गंसे लुनो थाखायब्लाबो नोंथांमोना जाहाथे नैबे आदामोननि थाखाय 4 नं सनापुर बर' गामियाव जाहाथे बेबायदि न' स' लुनो थाखाय रांफोर अनसुंथाइ होयो आंनिफ्राय बेखिनिखौनो माने भिडिअ खालामनानै फोरमायना होनाय जाबाय बिदिब्ला आदा नोंथाङा फिसाला फिसाजो साबैसे दं होनबा आंहा फिसाजो सासे फिसाला सानै दं बिदिब्ला लोगोफोर आरो आं दा मोनसे बर'नि न'खराव मोनफैलायबाय आरोना लोगोफोर बिसानि नुथायखौबो एसे नायनायजों लोगोसे बिगुमाफोरजों रायज्लायना लानि बिथांमोना जाहाथे बेखौबो नायलांबानो जाबाय बेबायदि अबस्था आरोना न'खरफ्रानो आं दहायनिफ्रायथ' जायगाफोरखौथ' देखायखादों नैबेबायदि हाग्रा गोजा आरोना लोगोफोरनो इसा बाथौआनो दै नै लोगोफोर नैसा बाथौआनो नै धोरोमा बाथौआनो नैबे जाहैबाय बाथौ बेनिफ्राय नै ओरैजाय न'आ ओरैजाय दं आरोना लोगोफोरनि नायना लाबानो जाबाय बे जाहैबाय न' नै नैबे न' आरोना मोनसेल' माने गंसेल' न'आ बिदिब्ला जोङो बिसानि बिगुमाजों एसे रायज्लायना लानि खुलुमबाय आदा खुलुमबाय गिबियावनो नोंथांनि नामा आंनि मुङा मिजिंसा ब्रह्म बबे सिगाङाव बबे जायगायावमोनबा बबे जायगानिफ्राय फैदोंबा आङो बेदबारि ना बेदबारिनिफ्राय फैदों ना बेनिफ्राय बेदबारियाव बिदि हाफोर बुरजा गैयामोन नामा बिथा गायग्रा हाफोर गायग्रा हाथ' गैखायानो गैया बिथायाथ' दंमोन खोमा बिथाया दंमोन दाबो दं दाबो दंना बेनिफ्राय जेनेबा जोंथ' गगामुग हालामाव थानानै ओरैबायदि जों मोजां मोजां जायगायाव दंमोन बा बेदबारियाबोथ' गाज्रि नङा मोजाङानो लामा सामानि सुबिदा बेनिफ्राय दा बेयावथ' जेनेबा ना आं नुदों माने आंबो दिनैसो फार्स्ट फैदों इयाव फैनानै नुदों ओरैबायदि माने लामाबो गैया हाग्रा जोंथ' फोथारसो सलायदों बांसिन मटर साइकेलखौ बेनिफ्राय माने लामा दङब्लाबो सेंगेबेल जेबो गैया अन्थाइ जेबो गैया ना पाक्का ना कालभारनि माबा दं एकदम बाला आरो ना मटर साइकेलानो खारा माने जों ओरैबायदि खस्थ'यै फैदों बेनिफ्राय आं बेनि गेजेराव नोंथांखौ फंनैसो सोंनो सानो नोंथांमोना जेनेबा हमना ला एसेबां माने गाज्रि लामायाव बोरै थांलाय फैलाय खालामो नोंथांमोना गगामुगफ्रावथ' थांनो गोनां जाथारगोन थांथारो माबायदि थाङोबा उपाय गैया दा गारि गुरा लानो सानबाबो लानो हाया लामा गैयिनि थाखाय बेनिफ्राय दा जेनेबा नोंसोर गगामुग थाङोबा बेनिफ्राय मटर साइकेल थाङोना गारि थाङोना ना साइकेलफोर लानानै थाङो माने जोंना रेलवे लामा बारबानो ओरैजा खाथि जायो ना ओरैजाय सिदा बारनानै ओरै लामा दंना ओरै जेनेबा ओरै लामा बारनानै थाङो आरो ना नैबेनि लामा बेजों लामा दं दा लहा गारना दोननायखाय रेलवे लामाया बेनि थाखाय आरो बांसिन गाज्रिसिन जादों इजिमोन आरो दा एसे बांसिन गोरासिन जासिनबाय थांलाय फैलायनि थाखाय लामा गैया होनबाबो जायो खस्थ' थांनो गोनांबाबो बहुद गोजान गिदिंनो बेनिफ्राय जेनेबा बिथाखौथ' बायना लाबाय खोमा इयाव बायबाय ना बेनिफ्राय गायग्रा हाथ' गैया खोमा बेयाव गायग्रा हाथ' लानानैबो लाब गैया बाला गोजा खेथि जाया बेनिफ्राय माथो मावना जायो जेनेबा खेथिथ' गायनो हाया बिदिनो आंनाथ' ड्राइभिं मावो ड्राइभिं ना गारि सालायो ओरैनो जायगायावनो सालायोना अबेबा गोजानफ्राव थांना सालायो आवगाय गोजानाव सालायोमोन दाथ' खाथि खालायावनो दं ओरैनो कम्पानिफोरनि सालायो नामा बिदिनो लकेल मा गारि सालायोबा गिदिर ना फिसा गिदिर गारि गेजेराव एसे बिदिनो अन्थाइ अनलानि बेफार मावदोंमोन सप्ताह मावबाय जाबाय थाया मावनो हाबाय थाया थालाङो दाथ' बर्थमान मावनायानो जायाखै दे बेनिफ्राय ओरैनो जेनेबा जानायनि थाखायथ' खेथि गैया बायनानै जायो ना गामिनिफ्राय लाबोयोबा सब बायनायानो गोजा ना जानाय माने गुत्ति आरो ना माइरंनिफ्राय लानानै मैगं थाइगं गुत्ति आरो ना गुत्ते सब बायनानै जानाय ना गायबाबो लाबानो लाब गैया गोरान गोजा गायनानै बहुद ट्राय खालामो जाया बेनिफ्राय जेनेबा बिथाखौ बायना लाबाय ना बायनाय भटाराथ' इयाव गैया खोमा बेदबारियावसो खोमा बेदबारियाव ना बेदबारिया ओरैनो मा पन्सायत गोलैयो नोंसिना उखमाथि गोलैयोना होमबाथ' जेनेबा बेयावथ' आइवाइथ' बेयाव मोननाय नङा खोमा मोनबाबोथ' बेयाव ट्रेन्सफार लाबोलाय जों मोनगोन दाथ' जेनेबा ट्रेन्सफार जायाखै हिसाबै दा जेनेबा हमना ला जिअ'टेक जानानै जुदि न'खौ मोनोबा नोंथ' ओजोंसो लुनांगोन बेयावथ' लुनाय केपासिटि गैया मानो होनना बुङोब्ला गावनि पन्सायत जाथारनांगोन माने दाथ' जेनेबा ओरैजाय नोंसिना उखमाथि ना बेथ' कसुथुलिसो होनना खोनादों कसुथुलि ना होमबा माने आइवाइफोर मोननोबोथ' एसे गोब्राबानो ना
दा मोननायाथ' मोनगौमोन जोङो एप्लाइ माने जों बेयाव गामियावनो साननैसो थानो होननानै माने ट्रेन्सफार खालामाखै आरो गामिनि मानसिजों सापर्ट साननैसो होनो होननानै दा बेयाव जोंहा गोबां मानसिबो जायाखै बा मेम्बार सेम्बार उथिनो थाखायबो आरो गुबुन हारिफोरजों बोरै लोगोसे जाफानायसो जानो एसे उसुबिदा जायो मा जाति दं बेयाव जोंनाव दा आदिबासि दं ओमफ्राय हारसा दं ओमफ्राय जों बर'आ इयाव 17-18 वर्ष जाबाय मुस्लिमफोर गैया खोमा ना मुस्लिमा गोजान जायो एसे जेनेबा बेलेग जातिफोरनिफ्रायथ' जेबो बिदि दावराव दावसि जेबोथ' उसुबिदा गैया खोमा ना बिदिथ' गैया उसुबिदा गैयाना जेबो दावराव गैया आरो मोजाङानो होनबा जेनेबा दावराव दावसि जायोबाथ' ओइ जातिनिफ्राय बै जातिसिम एसे गिनो गोनां जायोना बिदि जेबो गैयाना थानाय जेनेबा माबाफ्राव मोजाङैनो थायो जेनेबा हमना ला एसे थांलाय फैलाय लामाफ्रा उसुबिदा आरो ना थांलाय फैलाय लामायाथ' बहुत उसुबिदा बहुत उसुबिदा ना दा नै जोंनो दा न' लुनो सिमेन्ट लाबोनो थांबाबो हाया लामा गैया हाया बेफोरनि थाखाय न'खौलाय आंबो लुवाखै नङा खस्थ' खालामनानैबाबो एसे लुदों आरो लुदों सिगाङाव लुदों बैयाव जों बर' गोजा न'खर 6-7 न'खरसो दं इयाव लुदोंना सिगाङाव लुदों बहुत खस्थ'आव लुदों बेखौबो फाफ्लिजों बानाय खस्थ'जों लुदों आरो दैबाबो माबाबाबो मोनसे समावथ' मानसियानो गैबाङामोन गैखायानोमोन बै सिगाङाव आं दा जि जायगायाव न' लुदों बेवहाय आंहा बिसालि दंमोन ओमफ्राय आं दंमोन जों सानैल'मोन आरो हा लानाया बेयाव गेजेराव ओमफ्राय दा जेनेबा नोंना बिटिया मोननै जाना दं नामा आंना मोननै बे मोनसे आरो बै मोनसे बेखौ बेसे दामाव बायनायबा बे आगोलाव जोङो 50,000 लानायमोनलै आधा बिघा गोबाव जाबायना गोबाव जाबाय 6-7 बोसोरसो जाबाय माने 50,000 बा बिघायाव 1 लाख आरो दा 1 लाख गोलैदोंमोन बेनिफ्राय दे जेनेबा बेफोरथ' जाबाय बेनिफ्राय गथ' गथाया फरायगासिनो साबैसे दंबा आंहा सानै हिनजावसा गोजा बेसेयाव फरायदोंबा सासे क्लास 3 सासे स्कुलाव होथ'वाखै क्लास 3 मोनसिगोन एबार बबे स्कुलाव होदोंबा आङो स्कुलनि जायगा नामा मा नाममोनलै जय किसाननि स्कुलाव बै लामा बै किजा हारसा मिडियाम ना मा होदों स्कुला हारसा मिडियाम ना बर'नि स्कुल उपाय गैयाना दा जेनेबा बेयावथ' बर' गामि गैया हिसाबै माने जेबो बर'नि स्कुल गैया फरायनाय बायदिसिनायाव माने जोङो फिसाफोरखौ माने गुबुन स्कुलफ्रावसो हगारनो गोनां जादों आरो ना दा जेनेबा हमना ला जोंनि दाथ' जेनेबा जोंना बेखिनि एरिया BTC बा BTR गोलैया BKWSC आव गोलैयो आरो जाहाथे BKWSC नि बिथां गेदेरमा सारमोना जाहाथे नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जुदि नुसनबायदोंबा जेब्ला जोंनि BKWSC नि इलेक्सन जानायनि उनाव सोरबा जुदि गेदेर गोलावफ्रा सिफ जायोबा जाहाथे नैबे ब्रादारमोनखौ नायनानै जाहाथे न' बायदिसिनाफोर बा जायगानि लामा बायदिसिनाफोरखौ एसे बानायना होनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिदिब्ला बेखिनियानो गोजोननाय थाबाय बिदिब्ला ना दा जों आरो न'खरसेयाव मोनफैबावबाय दे लोगोफोर बिदिब्ला बिसानि नुथायखौबो नायना लानोसै लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय इसानाव जों दा हाबनोसै आरोना लोगोफोरनो बर' न'खर आरोना बेबो मोनसे लोगोफोरनो बिदिब्ला बिसानि नुथायखौबो देखायनो दै लोगोसेनो बिदिब्ला जोङो बिगुमाजों रायलायनो दे लोगोफोर नैबे जाहैबाय आदै आरोना आङो आदै जायो बिथांजों एसे रायलायनि आदै नोंसानि न'खौथ' बारु पाक्का नुदों खिन्थु आइवाइ मोनदोंना मा मोनदों खस्थ' खालामना लुदोंलै आइवाइ मोनदोंमोन खेबसे आइवाइ मोनदों आइवाइ मोनदोंना आइवाइ मोननायाव पस्टखिनिखौल' लुनो हादों होमबा नोंस्रा जेनेबा आइवाइ मोनबाय आरोना बेनिफ्राय पन्सायतआव बबे पन्सायतआव हाबना दंबा नोंस्रा पन्सायतआव जोंना भेबेलि न'खौ मोनदों आं कस्तलि पन्सायतनिफ्राय मोनदों भेबेलि पन्सायतआवसो दंमोन ना नोंस्रा ओजोंबो दं माने भुटारा माने कपातनियाव कपातनियावनो खाङो दाबो दं दाना नोंहा जेनेबा हमना ला एथ' कपातनि पन्सायत गोलैयाबाबो माने भटारशिपआ आंना ओजों दं नोंहा न'खौ जेनेबा इयाव लुफैनो हादों जेबो कमप्लेन खालामदिया माने रावबो जेनेबा बेबायदिबाबो लुफैनो हादों आरोना नङाबाथ' एदि माने दै आइवाइनि सिस्टेमा बेलेग माने दा नोङो जुदि जि पन्सायतआव दङ बे पन्सायतआवनो आइवाइ न'खौ मोनबा बेयावनो माने लुनांगौ माने
हाया थाबासो लुगोन हा गैयाबा मायाव लुगोन खिन्थु बेलेगफ्राव इदि होआ खिन्थु जेनेबा होदों मोजाङानो जादों नङा एक्चुअली आंना कस्तलि पन्चायतआव नामा फैना थाफैबाय नालाय बे कस्तलि पन्चायतनिफ्राय आं माने बोरियाव होनानै नुदों आरो होमबा नै आदैमोना एसा माने बेयाव आंथ' दहायनिफ्राय इमान जायगा गिदिंबाय खिन्थु मोनसेबो आइबाय न' मोननाय नुवाखैमोन आरोना दङब्लाबो माने सोब माने गुबुननिफ्राय फैनाय बेलेग बेलेगनिफ्राय फैनाय ओमफ्राय जि जायगानिफ्राय फैदों बे जायगायावनो माने भुटारा बेयावनो दंमोन बिनि थाखायनो माने बेखिनि एरियायाव आं एसेबां गिदिंबाय माने रावखौबो माने आइवाइ न' मोननाय नुवाखैमोन नाथाय नोंसाखौसो दा इयाव लास्टाव फैनानै माने आइवाइ न' मोनबाय होनना खोनादों आरो आं बिनि थाखायनो माने फंनैसो सोंनो होननानै माने नोंथांनाव फैनाय जादों आरोना खिन्थु नोंथाङा जेनेबा हमना ला पन्सायतआ बेलेगावब्लाबो दा बे थाफैनाय पन्सायतआ बेलेग गोलैयोब्लाबो अब्लाबो जेनेबा नोंथाङा बेयाव आइवाइ न'खौ लुफैबाय आरोना मोजाङानो जेबो गाज्रि नङा बेनिफ्राय न'खराव नोंसा सोर सोर दङबा मादै दं बेनिफ्राय बिखुनजो आबैयाबोथ' इयावनो दंफैयोना बेनिफ्राय फिसाला फिसाजो साबैसे दंबा साबा सनापुर होनदों नामा सारि नं सनापुर ओमफ्राय एखे थांनाया मामोनलाय माइनावपुर सारि नं माइनावपुर एसेबां माने मोननै गामिखौ गुथे गिदिंनानै आङो सार्भे खालामना नायजोब्बाय बेनिफ्राय माने आइवाइ मोनदों होननानै रावखौबो खोनायाखै आं बा नुखायाखैबो न'खौबो नुवाखै बेनि उनाव थाङै थाङै लास्टाव फैनानै नैसाखौसो नुबाय आरोना आइवाइ मोनबाय लोगोसेनो जेनेबा आइवाइजोंसो ओंखारजोबा नालाय माने गावसा एसे एनै माने लगायदेरनानै बेबायदिनो रांफोरखौ होदेरनानै बेबायदि पाका न' लुबाय आरोना इसाखौसो नुबाय आङो ओमफ्राय धोरोमाथ' बाथौआनो ना बाथौआनो एखे दं नै ओरैजाय दं लोगोफोर ओइ जाहैबाय बाथौ नै बाथौबाबो बोलि बाथौ ना मा बाथौ नोंसा बोलि ना बोलिबाथ' जोंना इदि दुमनाय थानांगौमोन दुमनायथ' गैयाना बर्थमान बानायनो गोनां बानायथ'वाखै आरोना लोगोफोर बोलि बाथौआनो खिन्थु होमबाबो बाथौखौ जेनेबा दुमथ'वाखै बैसागुआव दुमगोन होनदों नामा ओमफ्राय नै ओरैजायबो न' मोनसे लुबाय दं आरोना नै बे ओंखाम संग्रा न' जागोन दे लोगोफोर एकदम लास्टाव फैयै फैयै आं इसाखौसो पाका न' नुबाय लोगोफोर नै नायना लाबानो जाबाय इसा एसे माने न'आ जेनेबा सोलिनो दंसाबो आरोना लोगोफोर अब्ला लोगोफ्राथ' भिडिअखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ गोबां दुखुनांथाव बर' न'खरफ्रा माने हाग्रा गेजेर गेजेर बेबायदिनो न' लुना दं आरोना लोगोफोर उपाय गैया मा खालामनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखायथ' माबा मोनसे खालामनानैबाबो सोलिनांगोन बा अबेबा हाग्रा बंग्रायाव हा बायनानैबाबो खम फैसायाव मोननाय हिसाबै बेबायदिनो न' स' लुनानैब्लाबो दं आरोना लोगोफोर अब्ला लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर बेबायदि जुदि जोंनि बर' न'खरफोरनि थानाय जानाय लोंनाय दुखु दाहायाव थानायफोरखौ बेबायदि जुदि भिडिअ नांगौ जायोब्ला नोंथाङा आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय लोगोफोर अब्ला आं बेबायदि जेसेबां हायो बेबायदिनो खस्थ' खालामनानै बा जोंनि बर' हारिनि बेबायदि दुखु दाहाफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन लोगोफोर अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गोजोन्थों बाय बाय जै बर' हारिनि